Hai लोगोफोर आंनि अपर'दिनारि इउटिउब चेनेलआ आर'आव बयखौबो बरायबावबाय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामबाय बे भिडिअआनो जादों जोंहा दुब्लियाव माइ गोमोनखौ हागासिनो दङ हाजिरा लानानै हागासिनो दङ सानब्रैसो जाबाय बेयावनो आं दुब्लियावनो दंफैखायो आंबो माइ हानो फैदों माइ हागासिनो दङ बेखौनो आङो दिनै भिडिअ बानायनो सानबाय नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय दहाय फुंनिफ्रायनो हागासिनो दङ माइखौहाय नाथाय आंहा मबाइला चार्ज गैयामोन जोंनि गामियावहाय कारेन्ट गैया आं गुबुननियावसो हैदों भिडिअ बानायनो थाखायनो आं मबाइलखौ चार्ज हैबाय आरो लानानै फैबाय दायो ओंखाम जानानै हाजिराफोराबो ओंखाम जानानै फैगोन आरो जोङो माइखौ हाफिनगोन दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो हाजिराफोरा फैथ'वाखै नोंथांमोना आंनि माइ हानायखौ नाय माबायदि हायो एसेबां मोजां रोङा अब्लाबो आङो सोलोंथ'है आङो माइखौ हादों नोंथांमोना दा नुनो मोनगोन आंनि माइ हानायखौ बे माइ मुथिफोरा फुङाव हानायमोन नै लोगोफोर उनथिं माइब्रा माइ जोबोद गोजौ जादों आंदोनो समान जासिगोन आरो एसे गोजौ जाबावनायबानो माइआ जोबोद गोथां लोगोफोर नै मोनथ'वाखै बे माइब्रा माइ बियो माइब्रा माइ गोमोन जाथ'वाखै हाथ'जायाखै आरोना गोथां जेरै खान्थाल फिथाइया गोथां जायो जेरै थालिर फिथाइया गोथां जायो अरे कहना क्या चाहते हो तो रुको जरा सबर करो जेरै नारें गोदैया गोथां जायो जेरै लाव फिथाइया गोथां जायो बेबायदिनो बे माइआबो बेबायदिनो गोथां हाजाथ'वाखै गोमोन जायाखै आरोना नै नायलाला लोगोफोर नै बेलाय जोबोद गोथां समझ गया बिथिंनिया सब हाजाजोब्बाय गोमोन जाजोब्बाय जोसा मालफब होननानै बुंदों बे माइखौ जोंहा आफायाहाय आं दहाय सोंदोंमोन मा माइ होननानै जोसा मालफब होननानै बुंदों सब बियो दिनै हाजोबनाय आरो सब गोमोन जाजोब्बाय बे गोमोना जोंहानि माइ गोनजा बेफोरबो जोंहानि माइ बेयो जाबाय स्वर्नमासुरि होननानै बुङो बे माइखौ स्वर्नमासुरि बेबो गोथां आरो हप्तासेसो नांखाव खोमा हाजानो थाखाय मोनजोबनो थाखाय दायो हाजाथ'नाय जायाखै गोथाङैनो दं मोनजोब्बाय लोगोफोर बेफोरो गोथां गोनजा स्वर्नमासुरि होनना बुङो बेयो गोथां माइ मोनथ'वाखै बेखौ हाथ'नाय जायाखै गालांनाय जादों आरोना गोथांद्रायखाय हाजानाय जायैखाय गालांनाय जादों गोमोनफोरखौ बाखिखौ हाजोबनाय जाबाय नै मोननायखिनिखौ हाजोब्बाय नाथाय बियो मोनाखै बेखौ गालांनाय जाबाय आरो ना हाजायैखाय लोगोफोर माइ हाग्राफोरा सफैबाय दायो नायदो आंनि माइ हानायखौ नैदिनो हागोन बे जाबाय खासि माइ हाग्रा खासि बिदिनो दायो आं माइखौ हानाय जासिगोन नायदो लोगोफोर बिदिब्ला माइखौ बोरै हायो नायदो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ
फैबाय लोगोफोर माइ हायै हायै जामेंबाय हाब सान्दुंआनो देन्जार माइ हायै हायैनो मानसियासो गोसोम जाबाय खोमा आङो जोंहा आफाया साया खालामनो थाखाय तिरपाल खोंगासिनो दङ जिरायनो थाखाय उफाय गैया लोगोफोर माइ हानाय समाव माइ हानो नांदों बेबादिनो जि खामानि जाया मानो बिमा बिफाखौ एसे सहाय होनो नांगौ माइ हानायानो जा जि खामानियानो जा बेकारल' थानो नाङा बिमा बिफाखौ एसे सहाय मोननाय बायदि हेफाजाब होनो नांगौ मावफानो नांगौ बेबायदिनो साननानै आंबो माइ हाफागासिनो दङ न'आव न'नि माइखौनो बेबायदि बेकारल' थानो नाङा लोगोफोर नोंथांमोनाबो न'आव खेथि खालामदोंबा माइ हादोंब्ला एसे बिमा बिफानो मावफादो बा हेफाजाब होदो गाव गावनि बिमा बिफायाबो एसे मोजां मोनगोन गाहाम मोनगोन बेखौनो बोरै खालामनाय जाबाय लोगोफोर बेकारल' दाथा मावनांगौ समाव एसे बिमा बिफाखौ सहाय हो आरो माव जि खामानियानो जा बिमा बिफाखौ एसेब्लाबो सहाय होनो नांगौ जोङो फिसाज्लाफोर जानानै फिसाजोफोर जानानै एसे जोङो जि खामानियानो जा जोङो एसेब्लाबो बिमा बिफाखौ जों सहाय होनो नांगौ ये बड़ी अच्छी बात कही आप साहा लानानै फैबाय मामाया दाबा साहा लोंनोसै गाइखेर साहा लाड्डु आरो निमकि जानोसै लोगोफोर आंनि मामा बाबा बिसोर सानैया लोगोफोर माइ हागासिनो दङ बिसोर सानैयाबो जोंनि गामिनियानो माइ हाग्रा दिनै हानायगोन जामाया बैथिंबो दाखालि हानायफोर माइ दङ मोजां रानाखै रोगानाय जाथ'वाखै मोजां रानब्ला गासिखौबो रोगानाय जागोन मोजां रानहोदों मुथिखौहाय नै एन्जर साग्रा फंबायमोनखौ लोगो मोनदों बे सासे बिथांमोना एन्जर साना हायदों फंबाया हरसेयाव खैथा फोनांनो हायो हरसेयाव मानै माथाम फाना फंबायना बेसेबां दोङो खैथा फाना ओरैयो 8 खान दोङो 8 खान सोर बनायनाय फानखौलाय आंनो बनायदों नोंनो मोजां आरो फंबाया खैथा फोनांनो हायो नाङो खैथा हमाय 7 थाखा गाहाम फानखौलाय सोर बनायनाय फानखौ आंनो बनायनाय आरो दाउब' साग्रा मोनसे दङलै गोलाव बे दाउब' साग्रा दे मोजां खिथिलाय दालाय माथि सायगोन नोंसोरलाय दायो जों ओइ बिथिं सायनोसै
लोगोफोर दिनै माइ हानायखौ दोनथ'बाय थांनायनि सम जाबाय मोनासिगोन आरो हाजारफोरखौबो हगारनायनि सम जाबाय टाइम जाबाय बिनि थाखाय दिनै माइ हाथुनायखौ दोनथ'बाय आरो गाबोन हालायसिगोन आरो बे माइ गोमोनखौ हाखांनो थाखाय सानथामसो नांबावगौ जानो हागौ आरो गोथां गोथां दंबावो बेफोरो हप्तासेसो नांबावगौ जानो हागौ हाजानो थाखाय दिनैनि भिडिअ बिसिनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे आंनि अपरु दोंबारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो अल नटिफिकेसन बेल आइकनाव थुनानै लादो